takupno ini seng mo Posim Tomakari bisi village committee bisi no 5 number 1 seng oro Phaisobai ke Mohandas Para abo ekdom main route bolte Jogotpur takum bokrok route omo Dumrakari te route main route ismi oro Mohandas Para প্রায় আরো কয়েকশো ফ্যামিলি দङ ইয়াङो এবং শুধু ও মোহনদাস পাড়া সিমিয়া আইং পারেন থাকাखायनो दैसागुफुर आबोन परे सालथुम कलनी दिखे हेजामारा खूब शर्टकाट अरो बिसि कलकमा रम्बई अरो बेलायखे वाति वामानि बागे अरो आरसीसी कुनु ब्रिज करिनि बागे अरनि बरक थांलायसु बेलाय खस्थ मोनो गताकलाय बाहायनो जों डिपिआर खेर हका ताक पयनो सेंसन निया खाबो बेलायखेनो खानांमानि कक जों राज्य सरकार एवं विशेषकर आरडी डिपार्टमेंट जों बगनो साका किन्तु हाइपानो ताक पयनो काम खाइजेगियाको किन्तु जों एक आशा दङ अमो डिपिआर खाइजाका एका ओ डिपिआर खाइयै ताव सेंसन कपि नखरखाय अ वाति निजरा बुसु गरते खाइमानो सामि हाइपानो ताबुक आबतत अरो दुइटा ब्रिज दङ आबतत कोनो रकम छात्र रक बाजार थानाय रक रेशन फाइनाय रक কোনো রকম কষ্ট মষ্ট খামা বাইক ফানো দাগারি ফান তলাংনাই রক বংনি বাগै কাইসা জাইজর সামরিয়াক दङ अर वासुल रुइनाय साकाते कैसे वासुल रुइ गाय आरो काहामकाय बेरावावै अन्तत बरक अन्तत 1-2 मास फानो काहामकाय चलि मानथों गाबोनि परे जों राज्य सरकार एबं एडिसि प्रशासन जों जानाय माने जों जानांमाने जों खायनाय खोथाबो नायनाय माने तिरिक कले कमिखा चिन एलाकानि लामा दैनि समस्या तारपरे स्कुलनि समस्या रं बिसिङाव जतन समस्या कतनखाय लामा न लांमा किन्तु बरंनि लामा हामियाखाय एकदिन जदि अ ब्रिज सयथाङाखाय अर अनेक बरंनि थानानि हिमनानि लेखापरा आबर बेलाय बेगात माने कासु जाक्ति गाम बागै जों तिनि अर फाइया फाइनाय नरक जों लुखा ओयां कायसा फाइखा दाउते कायसा बर खानानसिमि तिनिसिमि जांलायनाय आइजा आंखा तिनिसिमि बर गर लायनाय और हार बाखर लुई तो अन्तत 6 फुट वो अटो कैसेमान दागारिफान तो फैमाने जाबं क्राक साइटंखाय अन्तत वो रम्बई पारंगाने जाता आबो मारनाय कारण अमो दैयामो बाबा तोरि फायो आबो यां बरफ ताम तंसे साइमे आसुं थांगो गाबोनो किनु गाम बागे यांगो वासुल यां बिसेसके यां साइटो वासुल किसे कबांखाय मारनाय एबं क्राकखाय माख्लायनाय त्या आबोनो बागे टिटि दिसे हाबा आं साइटोखै दङ मियाबो आरो दैसागुफुर आयं एलाकायाव प्राय 4-5टा जायगा बान थेरि दङ ताबो आपातत माइसिमपा बडि मानथं अमाहायके जेखाने गोबाय किसिक दङ आ जायगा थांगो सुरां यांगो भारत चौधरी विलेज कमिटिनि थाइफ्लफां तिनगरियाव आमतिकेनो प्राय 30 फुट लामा कलकनो मोटामुटी जायजर कटखाय खालायरिखा आबो एडिसि हापांनि दा पर्यन्त राज्य सरकार आं रहिया हाइपानो बखातरि बाकी फानो जों ताव काम खालाय दङ जों एडिसि हापांनोबो सानाय अमा हाइके त्रिपुरा हास्तेनि करं चिनि गामि आमचायाव केबो सारागो केबो साराइया केबो हिनागो केबो हिराइया केबो दाबि खायो केबो खाया किन्तु जों निजि हिसाब जों एसे जनप्रतिनिधि हिसाबै चिनि कर्तव्य दङ बरफ तामो मानथाय दं बरफ तामो सकथाय दं बरफ दैमायां दं बरफ मिसिन नसं दंखा अब टाइम टू टाइम पारानि लुकरनो बां साना मुसुंग नरक संबाय करंदि फुन बाय कक सादि जों आरो DWS दङ PWD दङ तारपरे आरो पावर डिपार्टमेंट दङ जत डिपार्टमेंट जों डाइरेक्ट एकदिनो रिमे फानो जों तुर खालायरिनाय अब जों समाय थांजा अब जों एडिसि जों समाय थां दङ आर जदि बुसकाङाव ताइबो खबर खाम मानानि फाजिं थाङै दङ जदि माने थां आंखाय तो सिनि ताव 900 कोटी जागा 10,000 कोटी जो रांमा गाखाय अमर पूरा चिनि একটা নম্বর সিসি রোড और रोड न जो पारा जरा चिन सिसि रोड चिन टार्गेट दङ एकदम बारा साइथांगाय कोनो बेपारिया और 60 लाख नि बिसि और 20-30 लुइना 60 लाख ओंखायनो वाइचों पूरा लामा कामखौ जों खालामो मान नुखनानो बरगासियाव सिसि रोड ताक चलि दङ और जों खालाया हाइपानो डिपार्टमेन्ट किसु कर्मचारी बरनि साथनि बागैनाय अनेक समय दिलामि खालायो कोनो कर्मचारी निना निंगो चिनि एलाकाखाय साक नायनांगौ एबं चिनि बिसिङावबो दङ आमथि साक नायया साकनि बिसिंपानो साक नांलाया बिनार दंगारथ आपथि इंखाय जाया अमो जों जनगण समायताङै नखरजा जों माखाय आसाम